Hello dear friends, good morning to all of you. गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। दिनै आङो चेलेन्जनि सोमोन्दै सावरायनो सानदों। चेलेन्जआ मा बुस्थु एक्चुअली? What do you mean by challenge? चेलेन्जआ मोनसे ओरैबायदि गोनांथार जिराद, जाय जिरादनि थाखाय जोङो मा खालामनो हायो, लाइफआव जाफुंसारनायखौ रंजानो हायो। जुदि आङो चेलेन्ज खालामामोनब्ला आं जाय दिनै अबस्थायाव मोनफैनानै दङ आरो बे अबस्थाखौ आङो मोनफैनो हानाय नङामोन होननानै आं सानो आरो। मानोना चेलेन्जनि थाखायसो, चेलेन्जखौ आं सल्भ खालामनायनि थाखायसो दिनै नैबे अबस्थासिम सफैदों होननानै आं सानो आरो। आं खोब गिदिर थारमाने हाइ प्रफाइलनि मानसिबो आं नङा, खिन्थु खोथाया जाहैबाय आं जि मोनसे समस्यानि गेजेरजों, जि मोनसे स्ट्रागोलनि गेजेरजों गावनि जिउआव थांना थानायनि मोनसे राहा लामा फिसा बानायना लादों। बेबायदि जोंनि बर' समाजानो जा, जोंनि ससाइटियाव थानाय आरो बर' समाजनि अनगायैबो आरो गुबुन गुबुन ससाइटिनि मानसियानो जा, गोबां इडुकेटेड इयथ्स सुबुंफोरा मा जानानै दङ, थांना थानायनि राहा लामा मोननायाव फेल मारिगासिनो दङ थारमाने। दा बिथांमोननि थाखायसो आं बेखौ बे भिडिअखौ आङो बानायनाय जाहैदों। जायफोर बिथांमोना थारमाने वेल एस्टाब्लिश जाखाबाय, जायफोर बिथांमोना थारमाने गावनि लाइफखौ लानानै थारमाने सिरियास, बिथांमोन गोरोंनि थाखाय बे भिडिअआ नङा। खिन्थु जायफोर बिथांमोना थारमाने सोलोंथाइ लाबाय, सोरबा BA MA पास जानानै दङ, खिन्थु खामानि गैजायै जानानै दङ आरो साख्रि बाख्रि नागिरनानै हाबाथुरि जाबाय थायो। आं बिथांमोननि थाखायसो आंनि बे भिडिअखौ गोनांथि होननानै आं सानो आरो बिथांमोननि थाखायसो आं बेखौ बानायदों। भिडिअ बानायनायाव गोरोन्थिया जाखागोन। माबा मोनसे मावनो थांबा माबा मोनसे गोरोन्थि जाखायो। बे गोरोन्थिखौ फकास खालामनाङा। आं दा थारमाने पजिटिभ मोनसे माबाखौ, मेसेजखौ होनो नागिरदों, बेयावसो नोंथांमोना फकास खालामबानो जाहैबाय। आङो माखासे जाफुंसारनायनि माखासे जुजिनायखौ आङो सर्टकाटआव माब्लाबा समाव मोननो थाखाय नाजादोंमोन, नाथाय आं मोननो हायाखैमोन आरो। माने साक्सेस उइदाउट इफर्ट इज कल्ड एक्सिडेन्टेल। माने जोङो बयबो आरो सर्टकाटआव साक्सेस जानायखौ लुबैखायो। दा आंनि बेलायावबो बिदिनो जादोंमोन आरो सर्टकाटआव साक्सेस जानो लुबैनानै आं मा खालामदोंमोन, माखासे पलिटिकेल लिडारफोरजों बेरायफादोंमोन। बेरायफानानै बिदिनो राजखान्थियारि मोनसे फोसावदिंनाय बाइक रेलियाव आं मा जादोंमोन, बाहागो लाफादोंमोन। बेयाव आङो बे एक्सिडेन्ट जानानै आंहा मा जानो गोनां जादोंमोन, थाइनै हाथाइ खोमानो गोनां जादोंमोन, हान्थु गिलाया गुग्रुबदोंमोन। बेबायदि सुप्रिम सेक्रिफाइस खालामसेयावबो आङो 2006 मायथाइयाव जानाय घटना बेयो, आङो मा खालामनो हायाखैमोन, बै राजखान्थि हान्जानिफ्राय आङो जेबो अनसुंथाइ मोननो हायाखैमोन। ना मोजां ट्रिटमेन्ट, आंनि एक्सिडेन्ट जानायनि थाखाय आङो फिजिकेलि हेन्डिकेप जानाय बे हान्थु गिला गुग्रुबनायनि मोजां ट्रिटमेन्ट मोननांगौ, बेफोरखौ मोननो हायाखैमोन। ना राङारि अनसुंथाइ होदों, बेबो गैयामोन। बे जाहैबाय आंनि सर्टकाट मोनसे लामानि गेजेरजों साक्सेसखौ एचिभ खालामनो थाखाय नाजानायमोन आरो।
नाथाय बेयाव आङो बे साक्सेसखौ माने साक्सेस उइथ एक्सिडेन्टेल भाग्य मथे साक्सेस उइथ लाक बे बुस्थुखौ आं इन्जय खालामनो हायाखिसै आरो खालामनो हायैखाय आङो मा खालामफिनबाय आङो गावनि मोनसे माबा गोसो सिंनि बे चेलेन्जखौ लानानै आं मा खालामबाय मोनसे आंनि जुजिनायनि दावबायनायखौ आङो फिन खालामफिननायसै आरो जागायफिननायसै आरो 2006 मायथाइनिफ्राय 2006 मायथाइयावनो जादोंमोन जाथाया 2006 मायथाइनिफ्राय आं मा खालामनायसै आंनि जार्नि अफ एकाडेमिक केरियार बेखौ आं रिस्टार्ट खालामदोंमोन थारमाने आं बुंबाय थागोन आंनि लाइफ स्ट'रिनि बाथ्राखौ आं शेयार खालामबाय थागोन मानोना बे लाइफ स्ट'रिनि गेजेरजों नोंथांमोना माबा मोनसे गोसोआव बोलो मोननो हानाय गियान नोंथांमोना मोनगोन बेखौ आं फोथायो आङो 7 बोसोर गेप्स थानायनि उनाव फिन गरेस्वर कलेजाव आङो फरायनायनि दावबायनायखौ आं जागायफिनदोंमोन आरो 2004 मायथाइनिफ्राय होमबाना आङो फार्स्ट इयारनिफ्राय आरो 2004 मायथाइनिफ्राय फार्स्ट इयारनिफ्राय आं फरायनायखौ जागायफिनदोंमोन बिदिनो आङो 2006 मायथाइयाव हायार सेकेन्डारिखौ क्लियार जानायसै बिदिनो 2009 मायथाइयाव ग्रेजुवेसनखौ क्लियार जानायसै ओमफ्राय जेथियाना आइदलाव आङो मास्टार डिग्रि खालामो बर' आयदायाव अब्लाना 2012 मायथाइयाव गिबि खेबनि मोनसे टेट फरिखा जादोंमोन आरो स्टेट लेभेलनि टेट फरिखा जादोंमोन बेयाव आङो टेट एग्जामखौ जिरायनो खाबु मोनदोंमोन आरो बे खाबु मोननाय बायदियैनो आङो टेट एग्जामखौ उथ्रिसार जानो हादोंमोन आरो उथ्रिसार जानानै आङो गभर्नमेन्ट जबनि थाखाय जिखिनि मोनसे आसा खालामनानै आङो पलिटिकेल पार्टिजों बेरायफादोंमोन बेरायनायनि नामाव आङो एक्सिडेन्टबो जादोंमोन आरो बेबायदि सुप्रिम सेक्रिफाइसनि उनावबो आंहाथ' थारमाने मा BPFनि मार्का लगायनाय सासे थारमाने माबा BPF सापर्टार होननानै सिनायथि जाखादोंमोन आरो बे एक्सिडेन्ट जानायनि उनावनो बिदि मार्का लगायजानायबाबो आङो जेबो थारमाने पार्टिनिफ्राय जेबो आङो अनसुंथाइ मोननो हायाखैमोन मात्र जास्ट GMCआव आंखौ गारना दोनहैदों गारनानै ओमफ्राय टेब्लेटजों जिखिनि ट्रिटमेन्ट होदों बेखिनियानो आरो न'आव लानानै दोनफैबाय बास जाबाय आरो दा बेबायदियाव बै समाव आंहा रांखान्थियारि अबस्थाया मोजां नङामोन ओंखायनो आङो आंनि बे हान्थु गिला गुग्रुबनायखौ आं फाहामनो हायाखैमोन आरो दा होमबा नायदो सर्टकाटै आङो साक्सेसखौ आङो इन्जय खालामनो थांनायाव आं मा जादोंमोन नाथाय 2006 7 8 9 10 11 2012 मायथाइयाव आङो मा खालामबाय मोनसे प्रसेसनि गेजेरजों जि मोनसे थारमाने मा टेट एग्जाम जादोंमोन 2012 मायथाइयाव बे आनजादखौ आङो मा खालामनो हादोंमोन गावनि स्ट्रेंथ गावनि केपासिटि गावनि मा एक्सपिरियेन्स बेखौ लानानै मा खालामनो हादोंमोन आङो बे एग्जामखौ पास जानानै आङो मोननै सुबिदा लानो हादोंमोन आरो दा आङो सानो आरो थारमाने जुदि आङो 7 बोसोर 1992 मायथाइयाव मेट्रिक पास जादोंमोन 1996 1997 98 99 2000 2001 2002 2003 2004 आङो मा गेप्स थादोंमोन आरो साइन्स फरायनानै आं थारमाने उथ्रिसार जानो हायाखैमोन आरो गरेस्वर हायार सेकेन्डारियाव बे गेप्स थानायनि उनावदि रिस्टार्ट खालामनानै जुदि आंनि एकाडेमिक केरियारखौ दिनै आङो 2009 मायथाइयाव ग्रेजुवेसन जाबाय बेखौ जुदि खालामामोनबा बे चेलेन्जनि गेजेरजों जुदि आङो मा गावनि जुजिनायनि दावबायनायखौ जुदि लाङामोनब्ला निस्सय 2012 सनाव जानाय बे गिबि खेबनि टेट एग्जामखौ आं लिरनो मोननाय नङामोन आरो होमबाना मा जाहैगौमोन आङो अपरसुनिटिखौ लानो हानाय नङामोन आरो ओंखायनो आं बुङो आरो थारमाने
Readiness to seize the opportunity whenever it comes is the secret of success. माने बबेबा मोनसे खामानिया फैनायनि सिगाङावनो साखाफारा जानानै थानायानो जाफुंसार जानायनि गुदि आरो। ओंखायनो नोंथांमोना जेब्लाबो गोसो बायनाङा नोंथांमोना बेसेबां लोरबां, how much level of weak you are. Either poor level or middle level, it does not important. How much old you are today, it does not important. बैसोआ बेसेबां जाखो, नों बेसेबां दुरबल, खोब दुरबल, नाना गिदिर थाखोनि दुरबल, बेजों मेटार नङा। नोङो मात्र जुजिनायनि दावबायनायखौल' दैदेनलांबाय था आरो। बिरनो हायाबा खारनांगौ, खारनो हायाबा थाबायनांगौ, थाबायनोबो हायाबा मानबायनांगौ। But whatever you do, you have to keep moving forward. If you cannot fly, then run. If you cannot run, then walk. If you cannot walk, then crawl. But whatever you do, you have to keep moving forward. बेखौ खालामबाय थायोबानो आरो नोंनि डिजायार जिखिनि मोनसे डेस्टिनेसन बे डेस्टिनेसनसिम नोंथांमोनाबो सहैनो हागोन आरो। But you must not stop your journey of challenge. Because if you do not solve your challenges, you will not able to catch any opportunity. If you solve your challenges, you will able to catch, you will able to take lots of opportunity. The bigger the challenge you solve, the bigger the opportunity you will able to catch. And always remember, this world today is full of challenges and opportunities. बुहुमानो मा जुजिनाय आरो खाबुजों बुंफबनाय। जुदि नोङो नोंनि जुजिनायखौ सल्भ खालामो अब्ला नों खाबु लानो हागोन। जुदि नोङो नोंनि जुजिनायखौ सल्भ खालामा, समाधान खालामा, नोङो खाबु लानो हानाय नङा आरो। ओंखायनो जाहाथे रियेलाइज खालामो आरो गावखौ रियेलाइज खालामो बबे खामानिनि थाखाय गाव उपयुक्त बे खामानिखौ मा बासिनानै बे खामानिनि गेजेरजोंनो जाहाथे जिउआव थांना थानो हानाय राहा लामाखौ मोनो। बिनि थाखाय नोंथांमोना मा खालाम? लिड इउर जार्नि अफ स्ट्रागल कन्टिनिउसलि। नोंनि जुजिनायनि दावबायनायखौ दैदेनलांबाय था। इउ आर द बेस्ट हिर' अफ इउर लाइफ स्ट'रि। नोंनि जिउनि जारिमिननि साबसिन हिर'आ नोंनो। द डाइरेक्टर or the God gives the hardest role to his best hero. डाइरेक्टरा एबा गसाइया गावनि साबसिन हिर'नो बयनिख्रुइबो साबसिन बिफावथिखौ खालामनो होयो होननानै जोङो मिन्थिखागौ ओरैनोबा। दा ओंखायनो never complain the difficulties you face in your journey of struggle. नोंनि जुजिनायनि दावबायनायाव आरो नों मोगा मोगि जानांनाय जेंनाफोरखौ लानानै रावखौबो मा अजद दाहो, कमप्लेन दा खालाम। बेयो नोंनि मोनसे थारमाने चेलेन्जनि पार्ट, नोंनि साक्सेस जानो थांनायनि मोनसे मा मोनसे इम्परटेन्ट पार्ट होननानैसो सानना लानांगोन आरो जोंनि डिफिकाल्टिसफोरखौ आरो। दा फेइलुर्स एन्ड द डिफिकाल्टिस आर नट मिन टु डिस्ट्रय इउ, they are meant to strengthen you. I mean, whenever you go through difficulties, hardships, and decide not to surrender, even repeated failures comes. I mean, that is your strength. जेब्ला नोङो गोब्राबथि जेंनानि गेजेरजों नोंनि जुजिनायनि दावबायनायखौ दैदेनलाङो आरो माब्लाबाबो बारे बारे फेल जाबाबो माब्लाबाबो आं सारेन्डार जाया होननानै समायलायो, आं बुंदों बेनो नोंथांनि गोख्रोंथिया थारमाने। बे गोख्रोंथिया थायोबानो नोंथाङा सानसेबाबो आरो गोबावैबाबो आरो थाब नङाबाबो गोबावैबाबो नोंनि रियेल साक्सेसखौ नों इन्जय खालामनो हाथारगोन। होमबा एसेनोसै, थेंक इउ। उननि मोनसे भिडिअ बेबायदि मटिभेसन भिडिअ लाबोबावनो नाजाबावगोन बे मिजिंजों दिनैनि बे सावरायनायखौ आङो एसेयावनो दोनथ'बाय आरो अननानै खावलायबाय नोंथांमोना बे भिडिअखौ कमेन्ट होयो, लाइक होयो आरो शेयार खालामो जाहाथे जोंनि ओनसोलनि लाइमोनफोरा गाव गावखौ रियेलाइज खालामनो हानाय
मोनसे एनारजि मोनो आरो बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों। गोजोननाय थाबाय।